Hello lwgwpwr, good morning. नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय। दायो नै बिराद खुसि आरोना आंखौ खुसि नुदोंना लोगोफोर। मानो होनोब्लाथाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे गुड निउस खिन्थानो नागिरदों आरोना। ओरैबायदि नै गाबखांलायबाय आरोना लोगोफोर खुसिनि मोदै मा होनो आंना हौवाया आंनो सारप्राइज खालामहरदों आरोना। दिनै न'आव फैगासिनो ओमफ्राय दायो 8टा जाबाय आरो फुंनि, ओमफ्राय 9:30सोआव मोनफैगोन ना मा होनो बुंदोंमोन गाबोन समनियासो सहैगोन होननानै। ओमफ्रायो लोगोफोर बियो दिनैनो आं मोनसिगोन निबया मोनसिगोन आंखौ लांफैदो होनना बुंहरबाय। आयौ सक जाबाय आं। नोंथ' बुंदोंमोन गाबोन समनियासो मोनफैगोन दिनैलाय माला मोनफैस्लाबखो होननानै बुंबाय आङो। ओमफ्राय थेवबाबो बिराद खुसि आरोना। ओमफ्राय मा होनोमोनलाय इयो एप्रिलावनो फैनो दावरावमोन आरोना बैसागु जानो, बैसागुथ' मोनजाफैयासै। ओमफ्राय दायो मेआव फैनो मोनबाय। ओमफ्रायो बेखौनो दा लायनो थांनो नागिरदों आरोना ससे। दायो ओंखाराखै देलायाखै, दायो ओंखारना थांनोसै लोगोफोर। ओमफ्रायो दायो देखायनोसै हासबेन्डखौ बिराद गोबाव जाबाय आरोना। जानुवारिनिफ्रायनो लोगो मोनाखै, गोबाव जाबाय। माने डिफेन्सआव मावग्रानि हिन्जावफोरा बेबायदिनो जायो खोमा। डिफेन्सआव मावग्रा हिन्जावफोरा मिथिखागोन आरोना गोबावजों खनसे लोगो मोनो आरो बेबो गोबावजों मास मोनसे गाहामल' न'आव थानाय जायो। माने डिफेन्सआव मावग्रानि हिन्जावफोरा मिथिखागोन आरोना गोबावजों लोगो मोनोब्ला बेसेबां हेपि मोनो। डिफेन्सआव मावग्राल' नङा आरोना, गोबां मानसिफोरनि हासबेन्डफ्रानो बांसिन बाहेरायाव थायो, बारा गोबाव माने टाइम मोनलायलाया आरोना। बयबोदि संसारनि खोथा दङ। ओमफ्राय जेब्ला माने न'फ्राव फैनायनि खौरां हरो अब्ला माने गोबावजों लोगो मोनो, बिराद गोसोआव ओरैबायदि जायो आरोना आंखुर जायो माने लोगो हमनो थाखाय। गोबाव जाबायबो आंहाबो, ओमफ्राय बिराद खुसि जादों आरोना दायो। ओमफ्राय बयबो मिथिखागोन बेसेबांदि हेपि मोनो गोबावजों लोगो मोनब्ला। ओमफ्राय दायो लायनो ओंखारनोसै आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायनो हागोन आंनि भिडिअखौ दिनैनि ब्लगखौ जोबजासिम नायलां आरोना। ओरैनो माबायदि जानानै फैदों नुनाया बिराद गोबावसै आरोना। एखमबा भिडिअफोराव रायलायनाय जायो, थेवब्लाबो मबाइलाव नुनाया बेलेग जायो आरोना। ओमफ्राय आं बिराद हेपि आरोना दिनै नोंथांमोनखौ बेखौनो एसे शेयार खालामबाय। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबाय था आरोना। दिनै गिबि आंनि हासबेन्डआ न'आव फैब्ला हासबेन्डजों लोगोसे ब्लगखौ शेयार खालामबाय थागोन नोंथांमोनजों। सानफ्रामबो हायाबाबो सम सम शेयार खालामबाय थागोन आरोना। नोंथांमोना अननानै थाब थाबनो आंनि चेनेलखौ 1K साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। स' गाइस फाइनालि दायो नै हासबेन्डखौ लोगो मोनबाय, ओमफ्राय आङो लानानै फैफिनबाय आरोना। निउ बङाइगावसिम लायनो थांदोंमोन आङो, निउ बङाइगावसिम थांनाङासै आरोना, सापागुरिनिफ्राय लानानै फैबाय दायो। बेसेबा गोबावनि उनाव हौवाजों स्कुटियाव गाखोनो मोनदों लोगोफोर, बिराद हेपि आङो। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलां आरोना। फिसाबाबो सोरनोबा नांगौबा पिंक white ओमफ्राय नै बियो जा मोजां आरोना। बेखौ आं लांसिगोन। यो गेदेर नै बियो मोजांथार। मोजां माबायाखै, मोजां नुवाखै माबाखौ। पिंकजों अरेन्ज मा मोजांसिन नुवाखै। ओमफ्राय आखाइल' नांसिगौ बेयाव, आखाइ नांसिगौ बेयाव, आखाइ। आं ओंखाम जानो नागिरदों आरोना, थाथ'बानो जाबाय। ओंखाम जानो नागिरदों। जि गोलाव खालाय खानाय बायदि खानाय। Oh guys, जों दा बेग हेबगासिनो आरोना। नैबे मोनसे जाबाय। नैबेयाव अरेन्जजों पिंक मोनने। ओमफ्राय नैबेयाव मा खालामोलाय? अरेन्ज, व्हाइट, ग्रीन। ओमफ्राय ब्लु, बानायनि दा मोनसे बानायनो नागिरदों। नै नों हामजो लाबोनाय, नों हामजो जलालि बैखौबो खिथादों। नैबे लाबेबो दङ, बेबो दङ। दा फुदु गैथ'ला रायजोफोर। अक्सिमिया इउटुब खालामदों, बिनिखौनो बिबाजैनाव। नै जासिगोन आरोना इयो, आखाइल' होबानो जाबाय, बिबाजैनाव जाबाय। अके थिगा जोंना बिबाजैखौ नागिरनोसै। हेबगासिनो बे। हेबगासिनो। कारेन्टबो थांलायलायबावसो मोनो। थाङाखै। नांगौबा माबा खालामदो होनदोब्रा। दे सोरनोबा नांगौबा लांफानो जाबाय।
Su, kaji sana gitu. Oh, karo konda mita manggal sama irku naik sung nih. Selak. Pinan. Lagi benar lagi, you know, benar kali mobile jengna tapi ini. Kali mobile kurang mobile. Kamu di sana dan bau gar lah ya. Siap.